एबसुआ दिनै गावसोरो उइथड्र खालामनानै सोमावसारफिननो नागिरोब्ला अब्ला बेवहाय एनडिएफबि जों एबसुनि गेजेराव दिनै ब्लाडशेड जानायनिबो चान्सेस थानो हागौ। गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव रायजोफोर खोथाया गोबां सिरियास। थांनाय जिथु बिटिसि इलेक्शनाव जेब्लानोखि बिपिएफआ 28टा समस्तियाव देरहानाय लोगो लोगोनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे लिरनानै होनाय पस्ट फोसावना होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे पस्टआव फोसावनाय बायदिब्ला बुंनाय बायदिब्ला एबसुआ गोदानै फिन जांख्रिखांनायनि खोथा बेरखांनायखौ नुनो मोन्दों आरोना। दा मेन खोथाया बेसो जादों, थारैनो एबसुआ दावहा नांनो थाखाय फिल्डआव फिन ओंखारफिनमारोब्ला गोबां उदां जानाय जा एक्स एनडिएफबि आरो दाखालि बावैसो जोंहा एनआइए केसनिफ्राय उदां जानाय बा बेल मोननाय ब्रादारमोन, लोगोसेयैनो जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय एक्स एनडिएफबि ब्रादारमोननि केसा मा जागोन, बेयो गिदिर मोनसे सोंथि जानानै फैदों। नंगौ जे बियो जोबोद सिन्था खालामनांगौ खोथा दङ। जिहेथु जोंहा दिनै थांनाय 2020आवहाय एनडिएफबि मोनब्रै ग्रुपजों आरो जोंहा दिनै पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो जोंहा दिनै इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव जि गोरोबथा जानानै थांबाय, बे गोरोबथानि गेजेरावहाय दिनै बिथांमोनहा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ आरो बिनि उनावहाय बे बर'फ्रा आरो फिन आन्दलन खालामबा आरो आसामनि हाखौ जोङो बोखारला गावहोला होननानै बिथांमोना जे सारेन्डार खालामनानै फैबाय, जे सुक्ति खालामनानै फैबाय। आरो बेनि गेजेरजों दिनै बर'फोरनो जि माखासे प्रमिस होदोंमोन, नाथाय बे प्रमिसफ्राबो दिनै मोगथां महर मोनासै। आरो बेनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएफबि बिथांमोनाबो जोंनि फाउन्डार एनडिएफबिनि मानगोनां डक्टर मानगोनां रन्जन दैमारि सार बिथाङाबो दिनै गनो हायासै आरो बेजों लोगोसे गोबां सेन्ट्रेलनि लिडार्स आरो केडार्स बिथांमोनाबो गनो हायासै। आरो बेयावहाय दिनै बुंनो थाङोब्ला जे बिटिआर गोरोबथानि जे सान्थि सुक्ति जादोंमोन, बे सान्थि सुक्तिनि जि माखासे थांखि, माखासे जि माने मावनांगौ दंमोन, बेफोरो दिनै मोगथां महर मोननो हायासै। जों आसा खालामदोंमोन जितु सिगनेटारिस बिथांमोनहानो मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोनानो जे गावसोरनो दिनै सरकार दाबायमोन, दिनै बिनि गेजेराव सेन्ट्रेल आरो स्टेट आरो दिनै बिटिसिआवबो जयैनो जथाय क'आलिसन गभर्नमेन्टमोन, इउपिपिएल आरो बिजेपि। बुंनो थाङोबा ट्रिपल इन्जिन होनजायोमोन। नाथाय बिनि गेजेरावबो बिथांमोना दिनै जे टारगेटखौ मावफुंनो हायासै। नाथाय दिनैनि समाव दिनै बिथांमोना खुंथाइ गोहोआव जाय गोरोबथा खालायदों बिथांमोना गैया। दा बिथांमोना जेसेबां मावगोन, बेसेबां दिनै सावरायनो थांगोन, बेखौ जों बुंस'नो हाया। नाथाय मोनसे खोथायानो जाहैबाय जे बारे बारे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93आवबो बिथांमोना सुक्ति खालामबाय, नाथाय बिथांमोना डिनाउन्स खालामबाय। नाथाय 2003आवहाय जेब्ला बिएलटिआ सुक्ति खालामदों बिटिसि, बेयाव बिथांमोना दिनै एरायनानै थाबाय जे बिथांमोना दिनै बिटिसि सुक्तिखौ सापर्ट होआसै। नाथाय 2009नि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन खेबसे सोमावसारफिनबाय एनडिएफबिजों लोगोसे ज'यैनो। नाथाय जों सानदों दि आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो खेबसे नङा खेबनै, खेमथाम सुक्ति खालामबाय, फिसा फिसा काउन्सिल्स। नाथाय बिनि गेजेरावबो दिनै आन्दलना जोबनानै थाङासै। नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोनसे सोलोजों बिथांमोना एक्सपिरियेन्सनि थ्रुयै दिनै बिथांमोना बिटिआर गोरोबथा खालायबाय। जाय बिटिआर गोरोबथानि गेजेराव मोनफ्रोमबो बर'नि दल संगठन आफादफोरखौ दिनै खेबसेनो फानजारियाव जोबनानै जे सानाय बादि सानानै दिनै फोजोबनानै दोनबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 93नि बादे दिनै उइथड्र खालामफिननानै आन्दलन खालामनो नागिरोब्ला अब्ला मा जाहैगोन, बै बिटिआर गोरोबथायाव सुक्ति होफानाय एनडिएफबि बिथांमोननि इस्युआ दाबो जोबाखै, बिथांमोना दाबो जेलाव दं। अब्ला बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गनायनि खुनु समायसा जानाय नङा। आरो जाय बिथांमोना एनडिएफबि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै माखासे एनआइए केस, माखासे फिसा फिसौ केसफोर दङ, बे केसआ गासिबो दिनै गोथां जाफिनगोन आरो बिथांमोनखौ साफा साफा एरेस्ट खालामगोन। दिनै बिथांमोनखौ गारनानै एबसुआ दिनै गावसोरो उइथड्र खालामनानै सोमावसारफिननो नागिरोब्ला अब्ला बेवहाय एनडिएफबिजों एबसुनि गेजेराव दिनै ब्लाडशेड जानायनिबो चान्सेस थानो हागौ। गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव नासयलायनाय। मानो होनोब्ला दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों
दिनै एनडिएफबि नि इस्युफ्रा केसफ्रा दिनै जोब्बायब्ला अब्ला गाबोन फिन बिथांमोना सोमावसारफिननानै दिनै सुक्तिखौ नाखस खालामनानै बिथांमोना दिनै सोमावसारफिनोब्ला अब्ला एनडिएफबि नि मोनफ्रोमबो केसा दिनै रेजिस्टार जाफिनोब्ला अब्ला बिथांमोननि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं इभेन बुथारलायनायसिम मोनसे फैनो हागौ। दा बेनि थाखायनो दिनै असमिया बिथांमोना खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम बर'फोरजों फिसा फिसा गोरोबथा खालामनायनि उनावहाय दिनै माखासे माने पानजारियाव दिनै जे सानाय बादि सानानै दोनबाय आरो बेनिफ्राय ओंखारफिननो हाफिननाय नङा। दिनै बे मोनसे बिथांमोननि बिराद गिदिर डिप्ल'मेटिक स्ट्रेटेजि आरो बेनि गेजेराव दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद नङाब्ला खुनु दल संगठना गोदानै फिन बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानो हानाय खुनु गोहो गैया। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों खोनानो आरो नुनो मोनखाबायानो नङा होमब्ला? थ' सिरियासलि नोंथांमोनाबो मा बुंनो सानो नोंथांमोननि मोन्दांथिफोरखौ कमेन्ट बक्सआव बयबो मोनफा मोनफा कमेन्ट खालाम। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय।